खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ अरुणोदय मावबिथांखि मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 20 फेब्रुआरियाव मोननो हागोन साफ्रोमबो अरुणोदय मोनगिरिफोरा 8,000 रां बे बाथ्राखौ फोसावनानै होदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि गोदान रेजिस्ट्रार महरै डक्टर बनबिना ब्रह्म बिथांखौ थिसनबाय होनना मिथिनो मोन्दों। तामुलपुर जिल्लानि समाज सिबियारि समनाथ बसुमतारी बिथांनि बाख्नायजाथाव हाबा। इंराजि गोदान बोसोर 2026 मायथाइनि गिबि सानाव आसाम आरो बड'लेण्ड हालामनि साफ्रोमबो सुबुंफोरनो गोथार हामलायथि बावनायजों लोगोसेनो बोसोरनि गिबि सानाव तामुलपुर जिल्ला बारेगाव गामिनि समनाथ बसुमतारी बिथाङा गावनि नखराव फुजा होनायजों लोगोसेनो जिल्लानि तामुलपुर सहराव 30 बोसोर थेला बोनानै गावनि नखरखौ खुंबोनाय फुलसिं बसुमतारीनो मैया गंसे गोदान थेला अनसुंथाइ होदों। बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी बिथां आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर डिमासा देब्रां बसुमतारी बिथां सानैखौबो बिबाननिफ्राय बोखारनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि स्टेट गभर्नरनिफ्राय जुडिशियेल इनकुवेरिनि नटिस फैदोंमोनब्लाबो बिथांमोना इनकुवेरि गैयालासेनो इनभेस्टिगेसन गैयालासेनो आरो जेबो प्रुफ गैयालासेनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि सानै रेजिस्ट्रारखौ रिलिज होदों होनना बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा खुद्रिसारदों। फरायसाफोरनि सोमावसारनाया सोरबा पार्टिकुलार पार्टी सोरनिबा गभर्नमेन्टनि आरो सोरबा पार्टिकुलार मानसिनि एगेन्स्टआव सोमावसारनाय जोंनि नङा। जोंनि सोमावसारनाया जाहैबाय मोनद' हारिनो एसटि होनायनि एगेन्स्टआव जोंनि सोमावसारनाय। बे सोमावसारनायाव जिहेतु 29 नभेम्बरनि मोनसे बाथ्राखौ बुंगासिनो दङ। 29 नभेम्बरनि जि मोनसे पिसफुल प्रटेस्ट रेलिया जि बिटिसि सेक्रेटारियेटआव मोनसे इन्सिडेन्ट जानानै थांबाय। बे इन्सिडेन्टखौ लानानैनो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय आरो बेजोंनो लोगोसे स्टेट गभर्नमेन्ट जिहेतु जोंनि आखायाव जोङो मोननो हादों जि गभर्नरनिफ्राय जिहेतु नटिस फैदों जि इनकुवेरिनि जुडिशियेल इनकुवेरिनि। स' जुडिशियेल इनकुवेरिनि नटिस फैनायाव दिनैसिमबो जोंनियाव जेबो इनकुवेरि जेबो गैया आरो इनकुवेरि गैयाथ' गैया मैयायो जेरैबायदि उइदाउट इनकुवेरि उइदाउट इनभेस्टिगेसन उइदाउट प्रुफ सानै रेजिस्ट्रारखौ जिहेतु रिलिज होबाय बिथांमोना। स' बियो गनायजाथाव नङा आरो थोंजों खोथाखौ जोङो बुंदों दि स्टेट गभर्नमेन्ट आरो जिहेतु बिटिसि गभर्नमेन्टआ फरायसानि सोमावसारनायखौ मोनथायनि थाखाय सोमावसारनाय थामोनथायनि थाखाय सोमावसारनायाव जुदि बेबायदि इनकुवेरि आरो माबा माबि होनानै जुदि सोरखौबा पलिटिकेल एलिगेसन होनानै सोरखौबा जुदि गमामायैनो जुदि बलि खालामोब्ला सोरबा जुदि सुबुङा गमामायैनो जुदि साजा मोननाङोब्ला बेयाव फरायसाफोरा खुनु प्रजायाव जिरायनाय गैया। बेखिनि बाथ्राखौ जोङो टटेलि नोंथांमोननि गेजेराव जों फोरमायहरदों आरो जों फोरमायदों बेयावहाय जोङो नुनायाव जोंनि गेजेराव मोनफैदोंमोन 13 डिसेम्बर 2025आव स्टेटनि जि गभर्नरनिफ्राय मोनसे जुडिशियेल इनकुवेरिनि मोनसे नटिस होदों। बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव आं दिन्थिबाय नै जुडिशियेल इनकुवेरिनि मोनसे नटिस बियो आरो बेजोंनो लोगोसे मैयायो अफिस अफ द भाइस चेन्सेलर बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय जि जोंनि रेजिस्ट्रार बे रेजिस्ट्रारखौ जि लोब्बा दङ होननानै बिथांखौ रिलिज होदों। बेयो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आरो बेजोंनो लोगोसे नैबे जोंहा क'क्राझार इउनिभार्सिटिनि दैमासा दिब्रां मुसाहारि सार बिथांखौ रिलिज होदों। दा बिथांमोना जोंनि मुभमेन्टआव 1% बिथांमोना कन्ट्रिबिउसन गैया 1% बिथांमोना जगदान गैया आरो 1% बिथांमोननिफ्राय जोङो इनिसियेटिभ जोंनि बे बिग्रायनायाव बिथांमोनखौ जोङो खुनु प्रजेक्टआव जोङो इनिसियेटिभबो लायाखै बिथांमोननि जोङो कन्ट्रिबिउसनबो लायाखै बिथांमोना जोंजों इनक्लुसिभबो गैया आरो बिथांमोना जिबिदि दङ बिथांमोनखौ थानो हो। बिथांमोना जिहेतु जोंजों जेबो पार्टआनो गैया बिथांमोनखौ जोंनि षड़यन्त्र खालामनानै जोंनि मुभमेन्टजों लोब्बा लाखिनानै जि षड़यन्त्र खालामनानै बिथांमोनखौ साजा होनायखौ जों लुगैयाखै आरो जोंनि जे बिग्रायारि बिथांमोनाबो फंसे बाथ्राखौ बुंगासिनो दङ दिनै पिसफुलि स्टुडेन्टफोरा बिग्रायगासिनो दङ। बे बिग्रायनाया पिसफुलि थांनो हो। जुदि मोनसे प्रजेक्टआव जोंखौ जुदि पलिटिकेल एलिगेसन होनानै बेबायदि मोनसे जुदि प्रजा जुदि खालामबाय थायोब्ला कार्बि आंलंनि मोनसे कन्डिसनाबो जोंनि गेजेराव मोनफैनो हागौ। माखासे जोंनि जि बिबेगा बेगा मोनसे प्रजेक्टआव जोंहा जिहेतु जानानै दङ आरो मोनद' हारिनो एसटि होनायनि बेलाखौथ' थोंजोङै बुंदों फरायसाफोरा ट्राइबेल फरायसाफोरा खुनु प्रजेक्टआव जों मानिनानै जोङो लानो हानाय नङा। आरो मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायखाबाय जि
जोंहा जिहेतु सानै रेजिस्टार बे सानै रेजिस्टारखौ जोंनि मुभमेन्टजों कुनु प्रजेक्टआव 1%बो इनक्लुसिभ खालामनाङा बिथांमोनखौ बिथांमोननि बायदियै बिथांमोनखौ थानो हो आरो माबा मोनसे इनभेस्टिगेसन खालामनानै जुदि माबा मोनसे जुदि प्रुफ मोनोब्ला बिथांमोनखौ रिलिज होनायाव जोंहा जेबो बाजानाय गैया आरो थोंजों खोथाया बेनो जिहेतु बिथांमोना जोंजों 1%बो बिथांमोना जिहेतु लोब्बा गैया बिथांमोना जोंनि मुभमेन्टजों जेबो लोब्बा गैया स' बिथांमोनखौ जोंनि मुभमेन्टजों सरजाबनानै बिथांमोनखौ साजा होना बेबायदि एलिगेसन लागायनो नाङा हारि आरो थामोनथानि मोनथायनि थाखाय सोमावसारनायाव बेबायदि जोंखौ षड़यन्त्र खालामनाङा बिनिख्रुइ गाज्रि थासारि जागोन बिनिख्रुइ बांसिन सोमावसारनाय जागोन आरो नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों जों बुंदों आरो बेखौनो जों बुंदों जोङो पार्टिकुलार गभर्नमेन्ट सोरनिबा एगेन्स्टआव नङा सोरनिबा जोङो लिडारफोरनि एगेन्स्टआव नङा जोंनि एगेन्स्टआनो जाहैबाय जोंनि जि बिग्रायनायानो जाहैबाय मोनद' हारिनि एसटिनि जि होनायनि एगेन्स्टआवसो जोंनि बिग्रायनाय बेखिनिखौ आं थोंजों फोरमायहरबाय नै बेयाव मोनसे गाबगानाय बे डिसिजनखौ नायदो बे डिसिजनखौ जों कुनु प्रजेक्टआव फरायसाफोरा दाथ' नै जोङो हमनानै ला जोङो 10 जन 15 जन मानसिजों दिनैनि मैयानि जि मोनसे नटिस जि अर्डार मोनदों बे नटिस अर्डारखौ जों टटेलि जों कन्डेम खालामदों बिनिख्रुइ हाजार स्टुडेन्टआ जुदि कन्डेम खालामगोन आरो बेजोंनो लोगोसे रेलि खालामगोन आरो बेजोंनो लोगोसे मानो थाखाय रेलि खालामगोन मानो थाखाय कन्डेम खालामगोन माखासे कुइसन जानो हागौ कुइसना बेनो जिहेतु बिग्रायनायाव बिथांमोना 1%बो जुरित' गैया बिथांमोन बायदिखौ जुदि साजा जुदि होयोब्ला बेखौ फरायसाफोरा बोरै गनायना लागोन नङा होमबा बे कुनु प्रजेक्टआव गनायथावना नङा आरो लिगेल प्रसेसै जुदि माबा मोनसे जुदि इनभेस्टिगेसन खालामनानै जुदि प्रुफ जुदि मोनोब्ला बिथांमोनखौ जुदि रिलिज होनायाव जोंहा जेबो खोथा गैयामोन नाथाय बिथांमोना जिहेतु जोंजों कुनु पार्टआनो गैया दा बिथांमोनखौ जुदि बेबायदि षड़यन्त्र पलिटिकेल एलिगेसन खालामनानै जुदि बिथांमोनखौ जुदि बेबायदि षड़यन्त्र खालामनानै जुदि रिलिज होयोब्ला बेयाव बिथांमोना गोबां दुखु जागोन नङा होमबा स' बेबायदि बुस्थुखौ जोंनि जि बिग्रायनायजों सोरनिबा खति जानाय सोरनिबा मा जानाय बे बुस्थुखौ जों लुगैयाखै बेखिनि बाथ्राखौ थोंजोङै जों पिसफुलि बाथ्राखौ जों बुंबाय थादों आरो बेनो बे आयदानि सायाव नोंथांमोना भाइस चेन्सेलरजों सावरायखांबाय नामा बे आयदानि सायाव नायदो जिहेतु 13 बेयावहाय मेनसन खालामनाय दङ जिहेतु 13 डिसेम्बराव गभर्नरनिफ्राय जिहेतु जुडिसियेल इनकुवेरिनि मोनसे कमिटि दानानै होदोंमोन नङा होमबा कमिटि दानानै इनकुवेरिनि मोनसे नटिस अर्डार होदोंमोन स' जेबो इनकुवेरि गैया जेबो प्रुफ गैया थ' बेबायदि बेलायाव जुदि सोरबा जुदि बलि जुदि जानो गोनां जायोब्ला आरो सरासनस्रायै फरायसाफोरनि बिग्रायनायखौ मा नोजोरजों नायगासिनो दङ बिथांमोना इन फिउचाराव गम मोनगोन बिथांमोना मोनथिगोन फरायसानि बिग्रायनाया माबायदि आरो बेबायदि बेलायाव जुदि पलिटिकेल एलिगेसन खालामनानै जुदि उइदाउट इनभेस्टिगेसन उइदाउट प्रुफ बेबायदि जुदि खालामोब्ला बेयाव फरायसाफोरा बोरै सहायनो बेयो गनायथावना नङा लिगेल प्रसेस जुदि माबा मोनसे जुदि खालामनानै जुदि मोनोब्ला बेयाव फरायसाफोरा बुंनो गोनां बाथ्रा थानाय नङामोन नाथाय बेबायदि सोरनिबा जोंनि बिग्रायनायजों षड़यन्त्र खालामनानै जि बिथांमोनखौ रिलिज होनायाव जोंहा गोबां दुखु दङ आरो बेयाव जोंहा बुंनो गोनां दङ आरो सोमावसारनो गोनां गोबां बाथ्रा दङ बेखिनि बाथ्राखौ आं नोंथांमोननि गेजेरजों आं फोरमायहरबाय नायदो दिनै जोङो टटेलि जोङो फरायसा हिसाबै दिनै मैयानि जि नटिस ओंखारदों बेखौ जोङो टटेलि जोङो कन्डेम खालामगोन आरो जोङो जोंनि गेजेराव दुंहाव थासारिखौ जों लुगैयाखै जोङो पिसफुलि मोनसे प्रटेस्टजों जोंनि जि मोनद' हारिनि एसटिनि एगेन्सै जोंनि सोमावसारनायखौ थांदों आरो मोनथियो दि जोङो नैबे मोनसे हालामाव जे सोमावसारनायनि गेजेरजों मोनथाम एकट जानायनि उनाव जि नैबे मोनसे परिस्थितियाव मोनफैबाय नै मोनसे परिस्थितियाव मोनफैनायनि उनाव जुदि जोङो नैबेबायदि मोनसे प्रजेक्टआव मोनफैनायनि उनावबो जुदि बिग्रायनो गोनां जायोब्ला आरो बिग्रायखांनायनि उनाव जुदि माखासे षड़यन्त्र खालामनानै गावजों गाव जुदि फेदाफाद जुदि नांलाय खमलाय जुदि जायोब्ला बिनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्रा मा थागोन बेखिनि बाथ्राया बेनो आरो जुदि गमामायैनो जुदि बेखिनि मैयानि जि नटिस होदों बे नटिसखौ गमामायैनो बिथांमोना जुदि होदोंब्ला बिथांमोना उइथड्र खालामनानै ला थाबैनो आरो